सजना मैगंनि आबाद मावना जाफुंसार जादों आबादारि बिनय कुमार बर'आ। सजना मैगंनि आबाद मावनानै जाखांफुनाय आबादारि बिनय कुमार बर'आ गोबां रां आरजिनो हादों। आबादारि बिनय कुमार बर'आ दै गैयै गोरान अन्थाइ हायावबो आबाद मावनानै थांना थानायनि राहा दिहुनदों। नंगौ, जाय समाव गोबां सुबुंफोरानो बेकार जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, बे समावनो अन्थाइजों बुंफबनाय दै गैयै हास्राव हायाव सजना मैगंनि आबाद मावनानै गोबां सुबुंफोरनि थाखाय बिदिन्थि जानो हादों आबादारि बिनय कुमार बर'आ। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय भारत भुटान सिमना ओनसोल सुबनखाता हालाम आमगुरि गामिनि बिनय कुमार बर'आ 4 बोसोरनि सिगांनिफ्रायनो दै गैयै गोरान हास्राव अन्थाइ हायावबो गय आबादजों लोगोसे सजना आबादखौ मावबोगासिनो दं। लोगोसे आथिखालाव गावनि आबादथिलियाव 350सो सजना बिफांफोर थानायखौ फोरमायदों बिथां आबादारि बिनय कुमार बर'आ। आरो बे आबादनिफ्रायनो बोसोराव 2 लाखनिफ्राय 3 लाख रांसिम आरजिनो हानाय बाथ्राखौबो फोरमायथिदों बिथां आबादारि बिनय कुमार बर'आ। थारैनो बिथां आबादारि बिनय कुमार बर'आ हास्राव अन्थाइ हायावनो सजना मैगंनि आबाद मावनानै गोबां रां आरजिनो हानाया गोबां सुबुंफोरनि थाखाय बिदिन्थि जानो हादों। आं एक्चुअली आंनि नामा बिनय कुमार बर'। आं मानासुखि इको टुरिज्मनि कन्जारभेशन इनचार्जमोन आरो मोनसे समाव माने बाक्सा डिस्ट्रिक्ट अनारारि वाइल्ड लाइफ वार्डेन आरो बिदिनो आं एनजिअ नो खामानि मावबाय दं दासिमबो। माने वाइल्ड लाइफ आरो नेचारखौ मोजां मोनो नालाय बिदिनो आं मावगासिनो दं दासिमबो आरो। एक्चुअली आंनि बे हा एरियाया मथा-मथि 13 बिगा दङ। गासै माने 300 350 दंफांसो दं आरो बे सजना बिफाङा। बेनिफ्राय आंनि उद्देश्यआ आं गायनायनि उद्देश्यआ बेनो, आगोलथ' मानसिफोरा एसेबां माने सजनानि बागै गुरुत्त होआमोन। गुरुत्त होआबा थेवबो सजनानि मुल्यखौ आं मिथिगौमोन आरो एसेबां सजनानि मुल्य दं मानसिफोरा मानो गुरुत्त होआ बिदि साननानै आङो सिन्था खालामनानै आंनि जेसेबां माने सजना बागानजों लोगोसे गय बागानबो दङ। गेजेर गेजेर मथारि टाइपनि बे आलि टाइपआव आङो सजनाफोरखौ लागायदों। ओमफ्राय मथारि माखासे दं आरो माने बाहाय माने मोजां खेथि खालामजायै हाफोर दंबयो, बेफोराव आं सजनाखौ बाहायदों गायदों। गायनानै दा आङो बोसोरसे उनावनो आं एक्चुअलि फिथाइखौ मोन्दों आरो बोसोरसेयावनो आं गोसोखौ आरो एसे उत्साह मोनबावनानै आरो गायबावनाय जादों आरो माखासेखौ। बे फिथाइफोरखौ बहा फानहरनाय जायो? बे फिथाइफोरखौथ' नलबारिनि बेफारिफोर फैयो, रङियानिफ्रायबो फैयो, ओमफ्राय खाथि खालानि बागानपारा मुसलपुरनियाथ' फैखायोआनो। बिसोरो बुङो आरो बे नलबारि बागान माने रङिया गुवाहाटि बिदियाव लाना थांनानै फानहैयो ओरै होनो आरो बिसोरो। फाननायाव जेबो उसुबिदा बेबायदि गैया? फाननायावथ' जेबो उसुबिदा गैया, गावसोरनो फैयै फैयै खाना लांफैयो, जागायावनो सुना हरनांगौ, थाफानांगौल' बिदि आरो खोब मोजां मोनदां खेथिखौ मावनानै। दासान्दि मा बेसेनाव फानगासिनो? दासान्दिथ' आङो माने पार किल' गिदिरा गोराया 120-30 ओरै, बेनिफ्राय गोरलै जाय गोरलैथार बेखौ 170 60-70 ओरैहाय फानगासिनो दं आरो। नोंथाङा बे सजना आबादनिफ्राय बोसोराव बेसेबांसो रां खामायनो हायो फोरमायगोन? आंथ' एक्चुअलि आंनि हिसाब खालामनानै नायोबाथ' आं 3 लाखनि एबभसो मोनदों बायदि मोनो आरो आङो गासै एरिया। आरो फांसे दंफाङानो मथा-मथि 5,000हालागै मोजां एम्फौ सेम्फौखौ नायनाय 5,000हालागै फांसे दंफाङावनो मोनो। दिनै गोबां बेकार लाइमोनफ्रानो माने खामानि मोनै मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जादों। आं बेकार लाइमोनफोरखौ बेखौनो माने खावलायनो लुगैयो, माने देश बिदेश बेलेग स्टेटफोराव माने खामानि नागिरनानै थाङाबासिनो जुदि बेकार हा दङ, बेकार हा जेनेबा ओरैनो जेबो खेथि जायै हाफोर दङबा बे सजना दंफांखौ गायोब्ला
माने बे गथ'फोराबो हयथ' माने प्रब्लेमनिफ्राय एसे सुस्रांजानाय मोनगोन आरो मावनायना नायनांगौ एक्सुवेलि मावनायना नायोबासो माने लामाफोरा ओंखारलाङो आरो बेबायदिनो आयदाफोरखौ मोनलांबाय थागोन सजनाल' नङा माबा मोनसे खेथि मावनो लुबैगोन मोनसे मावग्रोना नायना लायोबा गोसोआ हारसिंनो उत्सा जालांबाय थायो थारमाने मोनसे माने आइडिया फैबाय थायो ब्रेनाबो माने बेलेग बेलेग सिन्था खालामनानै लामा ओंखारलांबाय थायो मावोबा मोजां आरो नोंथांनि बे आबाद मावनायाव सरकारनिफ्राय बा केबिकेनिफ्राय बेबायदि मददफोर मोननाय जादों एक्चुअली केबिकेनिफ्राय मोनाखै बुंजाया बिथांमोना माने फनजों नङा माबाजों नङा माने आं सोंहरबा किसुमान माबा मुलिफोरखौ माने उपदेश हरो आरो बेबायदिनो आरो फैनाबो नायफैयो नायफैनानै आंनो बुहुत साहस होलांदो बिदि आरो